थारैनो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांमोनहा बर' गामि गामि हाबनानै गावबुरा गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंनानै सागान लाबोनाया सैथोमार नामा? मा जाहोनाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि जनकलाल बसुमतारी बिथांमोनहा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै हारिनि गेजेराव खैसार खालामदों? थारैनो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि मोननि माखासे हानजाया जोलैनि हांगारमाद नामा? बिथां सानसुमा खुंगुर खाम्फा चन्दन ब्रह्म आरो बिदिनो गोबां माखासे सुबुंफोरा गावनि लाब लाबानि थाखाय माखासे गामि ओनसोलनि सुबुंफोरखौ नंखाय बाथ्रा फोलानानै सागान होहोनानै जेंनाजों मोगा मोगि जानांनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एबसु, एनडिएफबि, इउबिपिअ बे मोनथाम हानजाया आसाम सरकार भारत सरकारजों गोदान दिल्लीयाव बे बेसेन गोसा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनानै फैदोंमोन। जाय गोरोबथायाव बिटिसि हालामनि बर'फोरनि थाखायल' नङा, बिटिसिनि बाहेरायाव थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि थाखायबो मोनसे गोथार सिमां हाबफानानै दं। नाथाय थांनाय 17 मार्च 2022 खालि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बे गोरोबथानि हेंथायै PIL केस खालामहैदों। बे खालामहैनायावनो दिनै गोबां माखासे सुबुंफोरा जेबो मिथिया हसिया पेटिशन फाइलाव मुं होफाजानानै अलखदाव गोग्लैनांनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो चिरां जिल्लानि बिजनि सिङाव थानाय मंगलियान 1 नं सिसुबारि गामिनि सनेश्वर बसुमतारीयाबो बे जेंनायाव गोग्लैनांदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बेबायदि हाबा मावनायाव जेबो लोब्बा गैया आरो जों बिटिआर गोरोबथानि हेंथा नङा होनना बुंदों। नैबे गामिनि 1 नं सिसुबारि गामिनि आं आफादगिरिबो, लोगोसे आं बे 1 नं सिसुबारिनि आं गावबुराबो, लोगोसे आं गोबाव समनिफ्रायनो आं फार्मासिबो होनानै जायो। दिनैहाय बड'लेण्ड जिथुनाखि बिटिआर एकर्डनि सायाव माखासे मानसिफ्रा खैसार जादों, केस होदों। दा बे दा बेहाय आंनि मुङाबो ओंखारफादों, नाथाय आंखौ बेहाय थगायनानै लांनानैसो सिगनेसारखौ होनाय जादों। जेरैबायदि गावसोर बुंदोंमोन बड'लेण्ड एकर्डखौ जे आंखौ सानसुमा खुंगुरानो होहोबाय, लेंहरनाया रतन बसुमतारी बे लेंहरबाय, लेंहरनानै ओमफ्राय बे बलका हटेल बेहायनो बिजनीनि बलका हटेल बेयावनो लेंहरबाय, लेंहरनानै साननि 11 साराय 11टासो समाव आरोखि बिथांजों लोगोसे बलराम बसुमतारीबो दंफायोमोन। बिसोर दे फाव फान्दायनानै लेंहरनानै आंखौ सिगनेसार होबाय, बे जोबोद दुखुनांथाव आरो जों माब्लाबाबो बिटिआर एकर्डनि जों हेंथाबो नङा। जों बर'जों थांना थानांगोन। गामिनि गावबुरा आरो प्रेसिडेन्ट जानानै गामिखौ सेबा खालामनांगौआ, गामिखौ उद्धार खालामनांगौआ बे आंनिनि सायाव एसे दायित्व गोग्लैयो। बे हिसाबैनो आं दा दुखु फोरमायदों, दिनैहाय धिक्कार होदों, जाहाथे बियो सासे बर'नि हेंथा एन्टि ससियेल बायदि आं मोनदों। बियोखौ आरो माथो बुंबावनो, बेबायदि मानसिखौ जोलैनो हांगार होनबाबो जेबो गाज्रि बुंनाय जाया होननानै आं सानो आरोखि। दा जों जेरैखि जाया मानो जों बे PIL केस होनायखौ जायखि जाया बिथांमोननि दारैनो उइथड्र खालामहोनांगोन आरो जों बेनि हेंथा खालामो, जों धिक्कार होयो, जाहाथे बे माब्लाबाबो जाथावा। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, चिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC,
26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।